लोगोफोर सोर सोर अनलाइन दं? हेल' सोर सोर अनलाइन दं कमेन्ट खालाम। प्रमद नार्जारि थेंक इउ आगै प्रमद नुजाफैनो हानायनि थाखाय। जोंना ओंख्रिया माबासो मोनाखै दालि ओमफ्राय सबाय बिमा फ्राय मिरामिससो दिनै पुर्निमाखाय। दिनै राज फुजा ना ओंखायनो मिरामिससो जादों। नोंसिनालाय मा ओंख्रि आगै? ये ना ओंख्रि गावसिना गोथावथार। जोंहा गाबोनसो जासिगोन दिनै मिरामिस। गाबोन दाउ जागोन दाउ। लाइक खालाम। गोदानै सोरबाफोर नायदोंबा अननानै साबस्क्राइब खालामना होलां। रावबो लाइक होथाराखै सासेल' होदों। कमेन्ट लिरना हरदो सोर सोर अनलाइन दं। रावबो कमेन्ट हरासै।
सोर मा मा ओंख्रि जाखो कमेन्ट हर लोगोफोर खोन्थाहरदो। हेल' लोगोफोर कमेन्ट खालाम लाइक खालामहरदो सोर अनलाइन दं अनलाइनानो गैला सासेल'सै सोर अनलाइन दं लोगोफोर एसे रायलायहरदो कमेन्ट लिरना हरदो करिजित से हो ना आई कहाँ से हो असम से थैंक यू खालामजोब्बाय नामा लोगोफोर कमेन्ट लिरहर सोर अनलाइन दं खोमसि सानदों हेल' सोर अनलाइन दं सोर मा मा ओंख्रि जाखो लोगोफोर एसे खोन्थाहरदो हेलो
हेलो सोर सोर अनलाइन दं? खालामजोब्बाय नामा लोगोफोर? रावबो अनलाइन गैया नामा लोगोफोर? नेपाल, oh नेपाल से, thank you. Technical, hello, hi. Oh, technical. Thank you. Like done. क्या नाम है आपका? मेरा नाम
बेखौ दोनसै बाय बाय गुड नाइट